सानसेयावनो 10 लाख दंफां फुलि गायनानै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड्स खालामगोन थावनि डनस्रि मेन-मेड फरेस्टआव नायगिदिंदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'आ। सानसेयावनो 10 लाख दंफां फुलि गायनानै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड्स खालामगोन बिटिआरआव। बेजों बिटिआर ओनसोलनि थाखाय जोबोरैनो गोजोनथाव खौरां। मख'जाथावदि फैगौ 14 सेप्तेम्बराव अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय भैरबकुन्द डनस्रि जेफएमसिनि भैरबकुन्द आरो सिकारिडाङा ओनसोलाव सानसेयावनो 10 लाख दंफां फुलि गायनानै गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड्स खालामगोन थावनिखौ नायगिदिंनायजों लोगोसे खौरां लाहैदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। फैगौ 14 सेप्तेम्बराव आसामनि जि अमृत बिक्षरपन आन्दलन बेजों सोमोन्दो लानानै जोंनि भैरबकुन्दआव नैबे ओनसोलाव गासै 10 लाख बिफां गायनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ गिनिस रेकर्डनि थाखाय टारगेट खालामनाय जादों। दा बेवहाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङाबो फैगोन होननानै खोथा होदों आरो फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्ट लकेल पाब्लिक गासैबो लोगो नांनानै बेवहाय प्रिपारेसन जागासिनो दङ। दा 85% बांसिन प्रिपारेसना जाबाय। दा गाबोन सानसे दंबावो, गाबोन सानसे समफोर सानसे, बे साननैयाव 100% जागोन आरो बड'लेण्डआव गिबि खेबनि थाखाय बेबायदि बिफां गायनानै गिनिस रेकर्डआव फैनाय बे मोनसे जारिमिनारि जागोन आरो बेजों लोगोसे जोंनि आबहावायाबो आरोबाव गोग्गो जानो थाखाय, मोजां जानो थाखाय बेवहाय जथेस्थ' खाबु मोनगोन एबा मोजां जागोन बियो। दा बेखौ मिजिंथिनानै जों बिटिआर सरकारनिफ्राय जोंनि गासैबो इएम एमसिएलए एमएलएफोर बिथांमोन लोगोसे जोंनि इउपिपिएल आरो बिजेपिनि मावथिफोर बयबो बेवहाय बाहागो लादों जाहाथे बे 14 सेप्तेम्बराव लानाय बिफां गायनाय हाबाफारिया साक्सेसफुल जायो। गायखांनायनि उनाव बेखौ जोथोन लानायनि थाखाय फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो बेवहाय माखासे एनजिअ खामानि मावना दंखायो, बिथांमोनखौ दायित्व होनाय जागोन जाहाथे बेखौ मोजाङै जोथोन लानो हायो। दुलाराय बर' फरायसा आफादाबो भलेन्टियारि खामानि मावनाय बिथिङाव नुनाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्रायबो बाहागो लादों। आं बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो 14 अक्ट'आवबो बिथांमोना गोख्रोङै बाहागो लागोन। आङो बिथांमोनखौ 14 अक्ट'नि हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखायबो जाहाथे गोख्रोङै बाहागो लायो बिनि थाखाय खावलायदों। बेसेबांसो मानसिफोरा थुबुर जानानै बेयाव गायनो? ओरैनो गायनो थाखाय 5,000 सुबुंखौ थिग खालामनाय जादों। नाथाय बिथांमोना माखासे नायनो फैनाय आरो मिटिं गासै 15,000 निफ्राय 20,000 सुबुङा बेवहाय थुबुर जागोन। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच.एस. स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 880007664009 जानबुं अनजिमायाव सुलादाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला माखौथो नेना थाखो? जोनोम सान आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।